जों मा चेलेन्ज खालामनो नागिरदों मेगि जानाय बादायलायनो नागिरदों ओमफ्राय इयाव जानानै देरहाबाथाय देरहानाया मा खालामनो हायो देरहानाया मा खालामनो हाबावगोन जेननाया मा जागोन जेननायखौ मोसानाया मा पानिशमेन्ट जाय जेनगोन बेखौ पानिशमेन्ट होगोन पानिशमेन्टआ जादों मोसानांगोन औ देरहाग्राफोरा देरहानानै इसोर जा मावनो थिननायखौ मावनांगोन मिथिदों नोंथांमोना नायबाय था जों दा मेगिनि चेलेन्ज लाबोदों एखेबारे जोबोद खस्थयै संनायखौबो देखायासै खस्थ' मोननायखौबो नोंसोरनो देखायासै ने औ जों बेसे खस्थ' जाबाय ने औ दखानाव थांना लायलायनांगौ ओमफ्राय जाय जेनगोन पानिशमेन्टआ जादों मोसानांगोन सल'जों मोसानांगोन जाय जेनदों जाबाय जोङो दा मेगि जानायखौ स्टार्ट खालामनोसै एखेबारे 1 2 3 गो मिनिनाङा मिनिबाथाय थालांगोनबो जि बानलु गोसा जाला जागोनलै बानलु गोसाब्रा गोसाथार बानलु मिनिनाङा जोबसिगोन सोरनाबा थाबथागोनबो लासै लासै जा आं देरहानांगौ लासै लासै आं देरहानायनि आं मोसाग्रायाव जागोनलै जेनगोनखौ मिन्थिखानाय सोरबा मोसानो ओंखारखाबाय होमबा नै बानलु गोसाथार मालाय जोबसिगोन बे बानलु गोसाथार ओरैनो मेगिया बानलु गोसा जाया आरो ओमफ्राय जोङो बानलु गुन्दैखौनो बेसेबांबा बुरजा होदों गोजा नुबाय ना आं मोसागोनलै सासेजों माने बे सानै बिराद रायखस नालाय जोब्बाय सोर जेनखो नैबे साइडआव सोरखौ जाबाय थानाय नुदों नोंथांमोना सना साइडआव सोरखौ जाबाय थानाय नुगासिनो जाबाय जेनबाय मोसानायनिफ्रायनो एखेबारे मोसानो होननानै बुंनानै लाखादोंबो हायाना बिथाङा गोलोम फुजोब्बाय थेवब्लाबो हायासै अयथासार बानलु गोसा मोनो सल' खनना होदो मोसाथोंसै दे जोङो सानैजों सल' खनना होगोन ओमफ्राय इयो मोसागोन जाय जेनदों दा जोङो मोसानाय फारसे आवगायलांनोसै जाबाय र' बिथाङा बेनो मोसासिगोन मोसानो रेडि जाना दंखायो जिनो मानसिखौ जानो हाग्रा बिराद साइस नुयो नाथाय जानो हाया मोसानो रेडि थाखादों नाथाय जोङो भिडिअसो खालामथ'वाखै मोसाहोथ'वाखै आरोना एखेबारे
ओमफ्राय जों जेननायनि माबा जों देरहानायनि महरखौबो नायनो गोसो दं नामा? नायनो गोसोबालाय आं देखायनोसै। दा जेनबाय जायाखै दासो जादों फार्स्टआ बे देरहाबाय सेकेन्डआ आं थार्डआ बे मोसानानै दिन्थिनांसिगोन नै मोसाखावरिया जोंना रेडि दे मोसादो बैसागो बोथोरा सफैलायबाय मोसादो बैसागो बोथोरा सफैलायबाय आया मोसायासै दे मोसादो जाहानिजों ना मोसानो रोङा ओइ मोसानो रोङा फोरोंनाय थांलाय ओरै मोसानो मोसायो फोरोंनाय मोसायो दे ओरै मोसानो फोरों दे ओरै मोसा फोरों दे बैसागो बोथोरा सफैलायबाय दाउखौ औवाबो गाफैलायबाय दाउखौ औवाबो गाफैलायबाय मोसानायानो बारा मोसानाङा जों बेखौसो मोसानाङा मोसा दे बागुरुम मोसानो गोसो जायो बिथाङा जेननानै सिख्ला मोसाथारबाय जेननानै सिख्ला बागुरुम मोसादो बागुरुम मोसादो दे मोसा मेगि जानानै चेलेन्ज खालामनानै गोसोखौ माबायदि मोनखो? जोबोद मोजां मोनबाय। ओमफ्राय जेननायालाय माबायदि मोनखो जेननानै एसे दुखु मोनदों। नंगौ नामा? ओमफ्राय मोसानानैलाय माबायदि मोनखो? मोसानानै दुखु मोननाया एसे खुसि जादों आरो एसे हेपि जादों। आंबो एसे दुखु मोनबाय आं मानो फार्स्ट लानो हायासैना आङो सेकेन्डसो जि रागा जोंदोंमोन आं बेखौ मानो इमान थाब जानानै बियो साला आं जोंखि हायो आं गोदोनिफ्राय जाबाय थाग्राखा नंगौ नामा? माबा सामसनि थाखायबो जादों सामसा थुखांग्रा नङाना हाथाय गैयाना फार्स्ट टाइमसो नालाय बारा इन्टारेस्टबो खालामनो हायासै जोङो सेकेन्ड टाइमाव फुरा इन्टारेस्ट खालामगोन सेकेन्डआव मा लाबोगोन पानिपुरि जानाय बादायलायनाय पानिपुरि जों बिदिनो नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानानै था दा जोङो भिडिअखौ एसेयावनो दोननोसै बारा गोलावबो जायासै भिडिअ गुसुं जाबाय संनाय खावनायखौ खिथायासै जोङो संनाय खावनाय आरिनायखौ खिथानायमोनबा भिडिअ गोलाव जागौमोन आरो एसे नायथावबो जागौमोन इन्टारेस्टनो ओमफ्राय जों खोन्थायासै आरो दा जोङो बिदाय लानोसै आंनि चेनेल गोदानखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम नामखौ खिथाथ'ला देनां 10K जाबासो Q&A भिडिअ लाबोगोन आं बाय बाय